इयुन जोलैनि थाखाय जोंनि मासिया जोंनि बिबाना मालाब्लाबो देरसिन जानो हाया। नंगौ, बे बाथ्राखौनो बुंदों एबा बे मेहेरगोनां बाथ्राखौनो बुंदों मिरु थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। बेजों लोगोसे कार्बि आलं जिल्लायाव जा सोनाब कार्बि आलंनि खेर'नि ओनसोलाव जा अना थागिबि हिन्दी भाषी सुबुंफ्रा गुबुन गुबुन जायगानि सुबुंफ्रा जोंनि थागिबि जोंनि आंगो कार्बि सुबुंफोरखौ चाइनिज कार्बि गो बेक बुंनायनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिथाङा दाबि दैखांदों आरो दाबिखौ मानिना लायाब्ला जोंनि इन्डिजिनियास सुबुंफोरा खौसे जानानै सोमावसारनो थाखायबो साखा फारा होननानै बे समाव बाथ्रा बुंदों मिरु थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा फोरमायदों चाइनिज कार्बि गो बेक बुंनायखौ थाबैनो आयेननि राहा लानानै साजा होनांगौ होननानै दाबि दिखांदों आरो नांगौ जायोब्ला जोंनि थागिबि सुबुंफोरा खौसे जानानै बेनि थाखाय जों सोमावसारनोबो साखा फारा होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। बेजों लोगोसे आरोबाव बाथ्रा बुंदों जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव लाख लाख अना ट्राइबेल सुबुंफोरा इनक्रोच खालामनानै दङ, दखल खालामनानै दं। बेखौ थाबैनो आथिखालनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं बे दैदेनगिरिफ्रा खौसे जानानै बेनि थाखाय राहा लानांगौ होननानै बाथ्रा बुंदों। जुदि जों थानायावनो जों मावना गालाङाब्ला अब्ला जोंनि इयुन जेनेरेसना गोबां बेजों मोगा मोगि जानो गोनां जागोन होननानै बे समाव थांखिना बाथ्रा बुंदों नीलकान्त गयारी बिथाङा। जेराव बे समाव जोंनि BTC आवबो 2 लाखनिबो बांसिन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव दखल खालामनानै दं। बेखौ थाबैनो राहा लानायनि बाथ्रा बुंदों। जुदि राहा लायाब्ला अब्ला जोंनि इयुन जेनेरेसना गोबां खैफोदजों मोगा मोगि जानो गोनां जागोन होनना बुंदों। बेखायनो जोंनि बिबाना जोंनि मासिया मालाब्लाबो इयुन जेनेरेसननि थाखाय देरसिन जानो हाया। आंनि थाखाय देरसिन इयुन जेनेरेसनासो होननानै बाथ्रा बुंदों बे समाव नीलकान्त गयारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला जोंनि थागिबि कार्बिफोरखौ चाइनिज कार्बि गो बेक बुंनायनि सायाव माबायदि फिन जाथाय होदों, लोगोसे जोंनि BTC ओनसोलावबो जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव दखल खालामनानै दं बेखौ राहा लानायनि माबायदि बाथ्रा बुंदों जों नीलकान्त गयारी बिथांनिफ्राय जों नोंथांमोननो एबा आबुङै खोनासंहोदिनि। जोंनि इयुन जोलैया खिन्थु बिराद खस्थ' मोनगोन बे बाथ्राखौनो स्पष्ट। मानोना जों दिनै जि मावनांगौ जोङो इयुन जोलैनि थाखायसो मावनांगौ, जों गावनि थाखाय नङा। आंनि बिबान आंनि पावारा बे मालाबाबो देरसिन जानो हाया, आंनि सियारा देरसिन जानो हाया। आंनि थाखाय देरसिना जाबाय जोंनि इयुन जोलैनि भबिष्यतआसो। बेखायनो जोंनि साननाय जोंनि मावनाय जोंनि दांनायफ्रा इयुन जोलैनि थाखायसो जानांगौ। आं बे बाथ्राखौ स्पष्ट भाबै खावलायदों। बे थागिबि हारिखौ सोरबाया जुदि चाइनिज गो बेक बा कार्बि गो बेक होननो हालायनाय सोर बिसोरो? थिग बिदिनो सानसे समाव बर'खौ बुंगोन, सानसे समाव मिसिंखौबो बुंनो हागौ, सानसे समाव राभाखौबो बुंगोन, गार'खौ बुंगोन। बेखायनो जों बेवहाय स्पष्ट खोथा, जोंखौ सोरबाया बेबायदि बुंब्लाबो जोङो बेखौ जोङो गोरलै लानो हाया आरो जाय बुंग्रा मानसि बेखौ सरकारा आसलते गोख्रों साजा होनांगौ। मानोना जि हाया जोंनि, बे हायावनो जुदि जोंखौ बुंनो हायोब्ला जे कार्बि गो बेक होननानै, बेफोरो खुनु पद्ये बेयो गनायथावना नङा। आरो बेनि थाखाय जोङो स्ट्रंलि गोनां जायोबा जोङो इन्डिजिनास पिपल्सफ्रा जों ज' जानानै जों खामानि मावगोन आसामनि थाखाय। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक 6 शेड्युल बियो आथिखालाव रैखा गैया नामा सार बेबायदि जाथाय जायोब्ला? 6 शेड्युलनि सिङाव थानाय जिहेतु जोंना BTC आबो गोलैयो, जेरै कार्बि आंलंआबो 6 शेड्युलनि सिङाव। दा जोंनि बेवहायबो आसलते आसाम सरकारा जोङो दायो खावलायनांगौसो आसाम सरकारखौ जे 6 शेड्युलाव थानाय BTCनि सिङाव माखासे ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफ्रा दिनै बेसेबांबा लाख बिगा गुबुन हारिनि आखायाव दङ। आरो आं बेवहाय स्पेसियेलि सोर दङ बेखाय बुंनो लुबैयाखै, नाथाय सरकारा बेवहाय दायित्व दङ आसलते। आरो बे बेलायाव जुदि जोङो दिनैनि दिनाव जुदि जों बेखौ मोजाङै जुदि मावना होलाङाबा जोंनि इयुन जोलैया खिन्थु बिराद खस्थ' मोनगोन बे बाथ्राखौनो स्पष्ट। मानोना जों दिनै जि मावनांगौ जोङो इयुन जोलैनि थाखायसो मावनांगौ, जों गावनि थाखाय नङा। आंनि बिबान आंनि पावारा बे मालाबाबो देरसिन जानो हाया, आंनि सियारा देरसिन जानो हाया। आंनि थाखाय देरसिना जाबाय जोंनि इयुन जोलैनि भबिष्यतआसो। बेखायनो जोंनि साननाय जोंनि मावनाय जोंनि दांनायफ्रा इयुन जोलैनि थाखायसो जानांगौ। आं बे बाथ्राखौ स्पष्ट भाबै खावलायदों।